अखा हानानै खोमसि जादों नै मावजियाबो जाना नेबाय दं नै लाइन गैया नै लाइन गैयिनि मा लगायदो ओइ ममा मोनसे लगायलाय साहा फुदुंदो लाइन गैयियाव लाइनानो गैया हालोंनो लुगैनायाव थानो हाया सुङा लाबा दोनहरदों हियाबो मा नागिरदों मोनामसुगोन सङाखौ मा संगोन हो मा संगोन जिंखा मैगं हाखांखाबाय मासा गाइखेर ना लाल सा मबाइलखौ जे मैगङाव दोनदो जों लाल सा ना गाइखेर गाइखेर खालाय जोब्बाय एक खल गैया दोनदो गोलैदो ओमफ्राय मावजिया नायगासिनो नामा मैगङा जोंलाय दै लाइन गैखाया जानायनो ओइनो बिनाया बिराद दुस्थ'लै मावजि फिसाया साहा फुदुङाव बाब्र'गोन बेखौनो एसे बुरजा लायो मानसि ओइ दुस्थ'थार ओइ नै जाहरगोन ना माखो जायासै सेना फैदोंमोन ओमफ्राय नांखो ना माखो मेथायाव नाङासै नाङासै नांखोना नाङाखै नाङाखै बा इसोरनोसो ना होबाय थानांगौ इ बिमा इ फिसाजो नों गाइखेर बायदि खोलायजोब्बाय ना मावजिनो दंमोन गाइखेर थाबाय थायो माने गाइखेर मोनलोङानो होनांला होनां ससे इसोरनो होस्लायलाय देलाय जालाय मेथाइखौ जालाय जाखांनानै बोरै मारै जानो हागौ बाप्रे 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 बिमाबो फिसा बिनानो बिनो अखा हानायनि बोथोर मा खालाम नामा उनासो एवफ्रामना दोनदो ओमफ्राय नै जिंखा मैगं बिदिसो दोननांगौ दा दे थामनिल' होन फट' जा नुदों नाखौ बार'खा फैनानै मबाइलखौ नायबाय थागोन लाइन फैगोन र' दासो फैला लाइन दासो माबा जादों 7ता 16 दा नोंसोर मोनगोनलाय 7ता 16 जानानै मा जानो दा अखा बार'खा फैनायाव मा जमनाय होदो बाप्रे रावखौनो होननो हाया बेबोथ' फिसा जानांगौ जानायाव महा मोजां मेव जोबोद